जातिनि थाखाय नांनानै फैनाय हाग्रा बंग्रा थानाय बेक्तिफोरा दिनै माबायदि रायजो जाहैफिननांदों नों सोरबाया जुदि जोंखौ जेबो थांखि गैया जेबो सिमां गैया होननानै जुदि बुंदोंबा बै बेक्तिया जोंदो बेसेबांखिनि क्ल'ज जोंखौ सिमां गैया जेबो मावहैनो हानाय नङा होननानै बुंदों बिथांमोना बैबायदि बेक्तिफोरा जोंखौ गिनानैसो बुंनो गोनां जादों दिनैनि तारिखाव। ओरैनो जों गोजोननाय मोन्दों थांनाय 2 तारिख एप्रिलाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जों जोनोम होदोंमोन। बेयाव जोङो सेन्ट्रेल कमिटिखौ जों दानानै लादों फुल प्लेजेड नङा आफादगिरि गाहाय नेहाथारि बिनिफ्राय स्पक्स पार्सन बाखि एक्जिकिउटिभ मेम्बार महरै जोङो सेन्ट्रेल कमिटिखौ जों दानानै लादोंमोन आरो बिदिनो जोङो पार्टिनि मोनसे थांखि बायदियै जिल्लाफोरखौ जों दानो थांखि लादों। थ' बेबायदिहाय उदालगुरि जिल्लायाव जोङो जिल्लाखौ दाग्राखै हरसिंगा ब्लकखौ जों दाबाय आरो दिनै गिबि खेब भैरबकुन्द ब्लकआव जोङो सपनगाव प्राइमारिखौ दादों। थारैनो जोंनि जि इस्सा जों जिबायदियै खावलायदोंमोन बेबायदियै जोंनि खावलायनाया जाफुंजोबदों। जोङो रायजोखौ लिङाखै प्राइमारि दानो थाखाय जोङो 50ता जों लाइजाम होनायनि गेजेरजों जोङो दिनैनि बे प्राइमारिखौ दाफुंनो नागिरदोंमोन आरो थारैनो 50 जननि बारा बेक्तिफ्रा नैबे जोंनि बे प्राइमारि दानाय हाबाफारियाव जोंजों लोगोसे बाहागो लाबाय आरो बेखौ नुनानै जोङो थारैनो गोजोननाय मोन्दों जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड APB खौ जोंनि रायजो राजाफोरा अनसायनानै लादों आरो मोनसे बिसासखौ जोंनि सिगाङाव दिन्थिदों जे बे पार्टिनि गेजेरजों जे सुख'हायै मोनसे जेंनाफोर दङ जोंनि गेजेराव राजखान्थियारि जेंना NDBनि जेंनाफोर दङ जोंनि इयुथ्सफोरनि जेंनाफोर दङ जोंनि हा हुनि जेंनाफोर दङ गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि जि जेंनाफोर दङ बियो थारैनो नैबे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि गेजेरजों माने सुस्राजायै मोनसे जेंनाफोरा सुस्राजागोन होननानै रायजोआ फोथायनाय लाखिनानै जोंनि खावलायनाय बायदि फैदों आरो खामानि मावनो जोंजों लोगोसे हेफाजाब होफैदों आरो बिबानफोरखौ लादों। थ' बेखौ दिनै जों नुनानै गोसो गोरबोनिफ्राय जों थारैनो रंजादों आरो फैबाय थानाय समाव जोङो मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय जों जिहेतु ओंखारदों बियो जोङो साक्सेस जागोन होननानै जोङो बुंनो हायो। बे टटेलि नंखाय जोंहा थांखि दङ जोंहा सिमांफोर दङ जायनि थाखाय दिनै जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जों जोनोम होदों। दिनै एक्स NDB हिसाबै बा NDB हिसाबै जों जि माने जारिमिन सोरजिबोदों बे जारिमिनखौ दिनै जोंहा नायफाफिननांगौनि बिबानफोर दङ मानसिनि मोजां खामानि मावनो जोंहा सिमां दङ आरो बेबायदि सिमांफोरा थानायखायनो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ दिनै जोनोम मोन्दों। सोरबाया जुदि जोंखौ जेबो थांखि गैया जेबो सिमां गैया होननानै जुदि बुंदोंबा बै बेक्तिया जोंदो बेसेबांखिनि क्ल'ज जाय बेक्तिया दिनै बे बाथ्राफोरखौ बुंदों बिथांमोना जोंदों सिथाबाखैबो जोंदों जिरायाखै बिथांमोना बेवहाय बिथांमोना जोंनि सिमांफोरखौ मिथिनाय नङा बरन्स दिनै जों बेखौ नुदों जायफोरा जोंखौ सिमां गैया जेबो मावहैनो हानाय नङा होननानै बुंदों बिथांमोना बैबायदि बेक्तिफोरा जोंखौ गिनानैसो बुंनो गोनां जादों दिनैनि तारिखाव। मानोना दिनै जोंहा इसु दङ जोंनि इसुआ दिनै इमसनेल मोनसे इसु जातिनि थाखाय नांनानै फैनाय हाग्रा बंग्रा थानाय बेक्तिफोरा दिनै माबायदि रायजो जाहैफिननांदों गामियाव थांनानै बेखौ दिनै बयबो नुदों आरो बयनिख्रुइबो देरसिन मोनसे इमसनेल इसुआ जाहैबाय रायजो राजाया मोननो लुबैनाय जि मोनसे माने इसु बे जाहैबाय रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जेलाव दङ NDBनि 64 जन दिनैसिमबो जेलाव दङ बियो दिनै उद्धारनि लामायाव गैया बियो दिनै जेलनिफ्राय उदां जानो हायाखै। दिनै नैबेफोरनि आसानि बेलायाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ गोसो सिंनिफ्राय फोथायनो हादों आरो जोंखौ फोथायनानैनो दिनै जोंनि फारसे रायजो राजाफोरा आवगायबोगोनखौ नुनानैनो बै बेक्तिफोरा बिथांमोना जेबो सिमां गैया सोरनिबा सापर्टआवसो बिसोरो पार्टी दादों होननानै बुंनो बाध्यसो जादों बिथांमोना। खोथाया बेबायदिनो जोंनि गेजेराव गोहो गोरा स्ट्रं पलिटिकेल पार्टिफोर थायोब्लाबो गोसोआ जुदि गैयाब्ला बियो जेबो जाया। मैदेर नुनायाव मैदेरा जुदि दंफां खुन्दाखौ बाननो गोसो गैयाब्ला बियो फिसाबाबो बाननाय नङा गोसोजोंसो खोथा। जोंनि गेजेराव स्ट्रं पार्टी थाबालाय मा जानो दिनै जोंनि समायसाखौ मावनो गोसो गैयाब्ला स्ट्रंब्लाबो दिनै बियो जेबो खामानियाव फैनाय नङा। बेखौनोथ' बुंदों नोंथाङा दाबावै सोंबाय गोबां गोहो गोरा पार्टिफोर दिनै जोंनि गेजेराव दङ मानो दिनै समस्या समाधान जायाखै होननानै बुंदों। आं बेवहायनो बुंदों गोहो गोरा जाब्लाबो दिनै गोसोआ जुदि गैयाब्ला बेयाव जेबो जाफुङा। दिनै गोहोआ थाब्लालाय मा जानो गोसोआ सिगां थानांगोन गोसोआ जुदि थायोब्ला गोहो गैयाब्लाबो मालाबा नङा मालाबा जाफुंहैनायनि लामायाव थायो। बेवखायनो दिनै जों बुंगोन जोंखौ सोरबाया सान्थि फैबाय जोंनि गेजेराव जौगानाय फैबाय होननानै बुंब्लाबो दिनै मोगथाङा दिनै माजों खारबाय थादों बेखौ दिनै बयबो नुनानै दङ। बेवहाय सोरबाया बुंनानै सैथोखौ मालाबाबो नंखाय खालामनो हाया। जोङो रायजो राजानि गेजेराव बांसिन अनसायजानाय मोनसे पलिटिकेल पार्टी जानो थांबाय थादों खोब गुसुं समनि गेजेरावनो खारन जोंनि जि थांखि बिथांखि जों मानसि सिबिनो थाखाय ओंखारबोदों आरो जोंनि सिमांफोरखौ नुनानै जायफोरा जोंजों जिरायदों जायफोरा जोंनि थांखिफोरखौ मोनथिदों बिथांमोना थारैनो जोंखौ बाख्नायदों आरो जोंजों लोगोसे खामानि मावनो ओंखारबोदों। बेवहाय जों बुंनो हायो जोंखौ समजों लोगोसे माने खोब गुसुं समनि गेजेरावनो बे BTC हालामनि मोनफ्रोमबो रायजो राजाफोरा गोसो गोरबोजों बजबनानै लागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। थारैनो दिनै जोंनि जि थांखि जोङो सैथोथिखौ सिगाङाव दोननानै मानसिनि मोजां खामानि मावनो जोङो थांखि खालामदों बेयावखायनो दिनै जोङो बुंलायनो गोनां जायाखै गोबां जों गाब्रायनो गोनां जायाखै। जेब्ला जों सासे मानसिखौ न'आव थांनानै रिकुवेस्ट खालामहैदों बैबायदि बेक्तिफोरा जोंखौ ना होननानै बुङाखै खारन जोंनि जि थांखिफोर गासैबो मोगथांजों सोमोन्दो गोनां आरो गासैबो नंखाय नङा गासैबो दिनै सैथोथि दङ। बेवखायनो जोंखौ फोथायनानै जोंजों लोगोसे खामानि मावनो रायजो राजाफोरा ओंखारबोगासिनो दङ। दिनै बेखौनोथ' जोङो जि राजनिति खालामनो नागिरदों मानसिनि राजखान्थि होननानै बुंनो बेयाव हारिनि खोथा गैया।
जोङो मानसिनि मोजांनि थाखाय खामानि मावनो नागिरदों माने गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनि थाखायबो जों खामानि मावनो नागिरदों बेयावनो जोंखौ अनसायदों दिनै नंगौ एनडिपिआ बर' जाथिनि थाखाय खालामदोंमोन खिन्थु पलिटिकेल पार्टि जों जेब्ला दाबाय बेयाव दिनै जोङो जाथि मोनसेनिल' खामानि मावा आरो बिटिसि होननानै बुङोब्ला 26टा जाति जनगोष्ठीखौ लाफानानै जोङो बेयाव रायजो जागासिनो दङ आरो बे रायजो जानाय मोनफ्रोमबो जाथि मोनफ्रोमबो हारि माहारिनि जेंना जेंसिफोरखौ लानानैनो नैबे अल्टारनेटिभ पार्टिया जोनोम मोन्दों सुस्रांनो थाखाय बेवहाय गुबुन गुबुन हारिया जोंखौ हहाय खालामनाय नङा बा सापर्ट खालामनाय नङा होननानै जाय बेक्तिफोरा बुंदों बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा बुंनो गोनां जेबो गैया समजों लोगोसे गासैखौबो नुलांगोन सोर जोंखौ सापर्ट खालामो सोर जोंखौ सापर्ट खालामा बेखौ दिनै समजों लोगोसेसो नुगोन मानोना दिनै जोङो मावनायाव 1%बो खम खालामाखै 100% जोङो गोसो होनानै खामानिखौ मावबाय थादों बेवहाय जोंहा फोथायनाय दङ गुबुन गुबुन हारिसानि सुबुंफोराबो जोंखौ हेफाजाब होनो आवगायबोगोन आरो दिनैनि बे सपनगाव प्राइमारियावबो दिनै जों बर'ल' बिबान लायाखै बेयाव आदिबासि जाथिनिफ्रायबो दिनै बिबान लानानै आवगायबोदों बेफोर दिनै बिदिन्थि बेफोरनि गेजेरजोंनो जोङो माने फोरमान होनो हायो जे जोंनि बे पलिटिकेल पार्टियाव गुबुन गुबुन हारिसानि भटफोराबो गोग्लैगोन आरो जोंखौ अनसायगोन मानोना जोङो मानसिनि मोजां खामानिखौ मावनो सैथोखौ लानानै आवगायदों